सोरबा जुदि सार्भिस प्रभाइडारनि मानसिया जुदि बेयाव इनभल्भ दङब्ला बास एभिडेन्स देखाय जों बेखौ जेलाव हरनाय जागोन आरो बे सार्भिस प्रभाइडारनिफ्राय बेखौ आउट खालामनाय जागोन। दाउखि दामफ्ला ओमफ्राय दैमुना आं बिसोरखौ सिनायो बिसिनि स्टाफनिफ्राय सानथिफुर स्टाफनिफ्राय थांदों आरोखि। फेरेंगानि जिउआव हायनाय बायदियानो जाबाय मारैनो होनबा बैथ' बिसिनि खोथा मोनाबा बिदि अर्डार होआमोन ना मोनसे डिपार्टमेन्टनि खोथा मोनाबा बेबो हारसिं बेफोरबायदि एफा गिदिर साहस लाना बिदि मावहैयामोन आरोखि। दाउखिमोन लायगोन होननानै बुंनायाव जेबो गिनांनो गैयाबा दे जों मावगोन जोंहा गैयै मानसि हिसाबै जोंहा हाजिराबाबो मावना जाखायो होननायाव। खुलुमबाय लोगोफोर एक्चुअलि दाखालिहाय जोंनि नैबे चिरां जिल्लायावहाय सान्तिपुर एरिका बेथिंजाय मा जादों दंफांनि ना दावराव दावसि नों बोदों आं बोआखै बै बोदों नों बोआखै ना बेफोरबायदि जालायबाय थादों। सोर बोदोंमोन बेखौ सार्भिस प्रभाइडार बिथांमोना बुंदों। बै सुबुंफोरखौ आं सिनायै मानसि सासेबो गैयै नङा दङ गासिखौबो सिनायफ्रामो आङो। जायफ्रा बाइट होदोंमोन बा स्पिच बा कयेकथा बाथ्रा बुंदोंमोन जों सार्भिस प्रभाइडारफ्रा जुदि बे दंफांखौ जुदि बोदोंबा मा होनदोंमोन जों बोदोंबा जोंखौ हम आरो जाय मानसिफ्रा सार्भिस प्रभाइडारनि मानसिफोर बिथांमोना दंफां बोनायदोंब्ला जों बिसोरखौ हमगोन आरो एरेस्ट खालामनानै जोङो जेलावबो हरनायनि बाथ्राखौ बुंदोंमोन। आंनि राव नङा आंनि बुंखांनायनि उनाव बैसोरनि बाथ्राखौनो आं नोंसोरनो होगोन। दा खोथाया जाहैबाय मा नै दानि सार्भिस प्रभाइडार ना NGO नैबे बिथां रनजित बसुमतारीनि दाना होनाय होननानै बुंदों। थ' बे सुबुंखौ जाय मानसिया दिनै पाब्लिकआ हाजिरा मावनानै जायो 300 थाखा 400 थाखा बेफोरबायदि हाजिरा मावनानै जाग्रा बै सुबुंफोरनो मा हरदोंमोन खोथा होनानै दोनदोंमोन जे दंफांखौ ओरै गामिसिम सफैयोब्ला जों 5000 करि नोंसोरनो होगोन। बेखौ सोर बुंदोंमोन सार्भिस प्रभाइडार। बै सुबुंफोरनिफ्रायनो नोंथांमोना खोनागोन बेखिनि बाथ्राखौ आं बुंनाय राव नङा। लोगोसे बुंदोंमोन सार्भिस प्रभाइडारफोरा जोंनि मानसिफोर रावबो नङा खावलायबावदों बिथांमोना सार्भिस प्रभाइडारनि मानसिफ्रा जे नोंथांमोना माहाजोनबो जाबाय बा माबा मोनसेबो बायदि रोखोम जाबाय दाहाथ'सै मासै वेलकाम नोंथांमोननि बाथ्रा बुंनायखौ जोबोद मोजां मोनदों बेखिनि बाथ्रा बुंनायखौ। नाथाय जाय हाजिरा मावनो थांनाय जाय मानसिखौ हाजिरा बा 5000 करि होगोन होननानै बुंनाय बै सुबुंखौ नोंसोरो मा खालामगोन दा बै सार्भिस प्रभाइडारफ्रा आरो जाय हाहैग्रा बिसोरखौ नोंथांमोना माबोरै बासायगोन दा सार्भिस प्रभाइडारफ्रा बै सुबुंखौ दे हाजिरा थिनहरदोंमोन मावनानै जाग्रा सुबुं बिसोर दिनै सानसे जायोब्ला गाबोननिखौ साननो गोनां। दिनै बै सुबुंखौ नोंथांमोना मा खालामगोन दा दिनै बेफोरथ' मोजां इनकुवारि जायोब्ला सोर हानि थिना सोर हा होया ट्रेक्टरा सोरनि ट्रेक्टर सालायग्राया सोरनि बे ट्रेक्टरा सोरनि बेफोरखौ इनकुवारि जाजोबगोन। मोजां इनकुवारि जायोबा सासेबो बारग'आ बेफोरबायदिया। खिन्थु जोंनि BTC आव बेफोरबायदिया फुल्लि मोजाङै इनकुवारि जास्लाबा जों सासे सानै सोरखौबा मेनेजमेन्ट खालामनानै दोनो। खिन्थु दिनैनि दिनाव सार्भिस प्रभाइडारफ्रा मा खालामगोन बेफोरखौ जाय हाजिरा जानो थांग्रा दंफां हाग्रा बिसोरनि खुगानिफ्रायनो गदों खोथाफ्रा दंफाङा दिनै गोथांसो गोथै नङा बेफोरबायदि खोनादों। दिनै आरो रनजित बसुमतारीनाव बिहैबावदों बिसोरो। रनजित बसुमतारी बिथाङाथ' हाग्रायाव हाबहैयो खिन्थु खम हाग्रा रनजित बसुमतारीखौ जिजों लांनांगौ बिजों लाङा। सोर लाङा सार्भिस प्रभाइडारफोरा लाङा। मानो बैजों मोनसे खामानि मावनानै दोनदों दिनै मोनसेजों गुबुन मोनसे खामानि मावदों। जों गेजेराव रनजित बसुमतारीखौ जों गोब्रामदोंमोन बुंदोंमोन बुंजानोबो गोनां जादोंमोन रनजित बसुमतारीया आरो दिनैबो सेम दिनै बिनि डिपार्टमेन्टआवनो मानो बेफोरबायदि जादों सार्भिस प्रभाइडारफोरनो दिनैहाय रनजित बसुमतारीयाबो मा जेबो खामानि होनो हायाखै नामा ना बेथनाखौ होनो हायाखै नामा। सार्भिस प्रभाइडारफोरा बिथांमोना बुंदों गावनि बिखुंखौ क्लिन खालामनानै लादों। आंबो क्लिन नङा आं बेखिनि खोथाखौ बुंगोन अफ्रियाबो क्लिन नङा बेखिनि बाथ्राखौ आंबो बुंगोन। दिनै सार्भिस प्रभाइडारफोरानो गावनो खामानि मावनो थिनो बिनि उनावहाय सोरखौबा गेदुंनो बायदिसिना बाथ्रा बुङो। थ'
थ' आं बाथ्राखौ बुंनो थाङाखै दा सार्भिस प्रभाइडारफोरा दाखालि फंसे बाथ्रा बुंदों नोंथांमोना सार्भिस प्रभाइडारफोरा माबा मोनसे खामानि मावनायाव माबा मोनसे गिदुं गुदुं माबा माबि होसोलायनाय नारा नाथा जादलायदों बुंनांगौ जेबो गैया नाथाय बावहाय XNDB-नि बाथ्राखौ बुंनायाव अफ्रिया सहायना थानो हायाखै दिनैसिमबो बुंनो गोसो गैयामोन नाथाय बै बे सुबुंफ्रा जायफ्रा XNDB-नि बाथ्राखौ बुंदों बिसोरबो दुखु खस्थ' लाना फैदों आंबो लानानै फैनाय मानसि दिनै बेखिनि बाथ्राखौ बुंनो गोसो गैया नोंथांमोना बनसुजों सार्भिस प्रभाइडारजों माबा मोनसे जादलायदों जा बुंनांगौ गैया बावहाय एज ए XNDB-खौ मानो फुनदेरनांगौ बावहाय XNDB-जों खुनु सोमोन्दो गैया बावहाय आं बेखिनिखौ बाथ्राखौ आं बुंगोन जायफ्रा सार्भिस प्रभाइडार नोंथांमोना गावनि बिखुंखौ क्लिन खालामनानै लानो नाङा गोरोन्थिया नोंसोरनि दं नोंसोर भुल मावदों नोंसोर दिनै बै सुबुंफोरखौ बासायनोखौ माबोरै बासायगोन बेखौ नाजा थ' दिनै आङो माखासे बाथ्राखौ बुंबावबाय उनाव बुंबावगोन सार्भिस प्रभाइडारा दिनै मा बाथ्रा बुंदों बेखौ एसे नायग्रोदो बिनि उनावहाय सैथो बाथ्राखौ जायफ्रा दिनै दंफां हाहैनानै बोना लाबोनो हाजिरा जाहैग्राफोर बिथांमोनखौ माबोरै बासायगोन नैबे सार्भिस प्रभाइडारफोरा एसे मोजां सिन्था खालामनाया मोजां नाथाय बै बे हाजिरा मावना जाग्राया दिनै बर' सुबुं नों बायदि बर' रायलायग्रा नों बायदि थिफुदला बाथ्रा बुंग्रा नङा सार्भिस प्रभाइडारनि थिफुदला बाथ्रा बुंनाय नङा दिनै सार्भिस प्रभाइडारफ्रा एथ'राब क्लिन खालामना लादों गावखौनो दिनै सैथो बाथ्राखौ नाय बै सुबुंखौ माबायदि बासायनो हागोन बेखौ एसे नायदो नोंथांमोना सार्भिस प्रभाइडार सारमोन अन्नानै आं नोंथांमोनखौ खावलायदों जायफ्रा हाजिरा हादानाव थानानै संसार जानानै दुखु खस्थ'जों संसार जानानै दं बिसोरखौ नोंसोरो बासायनोखौ नाजादो थ' बिथांमोननि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ आं नोंथांमोननो दान्दिसे फोरमायलांनि बावैसो सान सिगां दंफां हमलायनाय जे जाथाय जादों बेयाव नोंसोरो मारैहाय लोब्बा दङ बे बावैसो सान सिगां दंफां हमनायनि लोब्बानि पारपासै आंनो सोंनाय हिसाबै बे थांनाय बुधबारखालि बे घटना जादों नङा होमबा बेयाव आंखौ सासे मानसिया बिथोन होनायलाय नोङो मोनसे खामानि मावदो हायोबा आदा होननायाव आङो मा खामानि होनना आं बुंनाय जादों सासे मानसिखौ बियो होनदों नों दंफांखौ हाहैल' हानानै नों उन समाव लायनाय टाइमावल' नों देखायहै जेबो गिनांगौ गैया डिपार्टमेन्टनि मानसियानो लायगोन होननायाव अबे डिपार्टमेन्ट होननायाव आं बुंनायाव बिसोरो बुंहरदों आंखौ सासे मानसिया सान्तिपुर NGO-नि दाउखिमोन लायगोन होननानै बुंनायाव जेबो गिनांनो गैयाबा दे जों मावगोन जोंहा गैयि मानसि हिसाबै जोङो हाजिराबाबो मावना जाखायो होननायाव आं माखासे मानसिखौ हाजिरा लानानै आं बे खामानिखौ मावहैनाय जायाखै बे थिनग्राया नोंखौ थिनग्राया सोर मा नाम आंखौ थिनग्राया सारिलेनि नेरसोन बियो सिंजों लेना देना दं नामा बेखौ आं बुंनो रोङा बे खोथाखौ आंनो खिथायाखै खिन्थु जास्ट बियो बुंदोंल' लायनायाव जेबो गिनाङा लायनायाव जों दं जास्ट नों हाहैल' होननायखाय जों हानाय जादों बे रुनिकाटा रेन्जनि आन्दाराव थायो बे दाउजें गन्थं होननायाव गोबोरनि साहा बे गुगुनि दैलामनि सोनाबजों क'क्राझार डिस्ट्रिक्ट गोलैयो बे जायगायाव हायनाय जादों आरोखि दंफाङा सेरफां ओमफ्राय हाथिफैला बेसेबांसो बुरजा जागौमोन बेयो मथा मथि 35 पिस ओमफ्राय नैबेहाय बेसेबांमोन मथा मथि 8 गारि आरोखि 8था ट्रेक्टरनि लड दंफाङा गोदान ना फुराना बे दंफाङा गोदान गोदान औ ओमफ्राय सोर लाबोखो बेखौ लाबोनायावहाय गाव जाय मानसिया आंखौ बिथोन हरदों बे मानसिया गाव थाङाखै सासे मानसि थांदों बे मानसिया आंखौ देखायनो थिननायाव माने आंबो लेबारसो थिनहरनाय नालाय आं बे सासे मानसि थांग्राखौ आङो लेबार हमनो थिनहरदों बे मानसिया देखायनानै सानसेखालि फार्स्ट नुबोयैयाव सेकेन्ड टाइमाव नायबावनानैहाय बिनि अखानायै बिसोरो सानथाम थानानै लायदों आरोखि बे मालखौ दंफाङा बायनायनि खामोन ना सिदा दंफांखौनो दंफाङा गोथां बायनाय गैया सिदा दंफांखौ हाख्लायदों सिदा दंफां औ गोथां डाइरेक्टखा ओमफ्राय लायनायाव सोर थाङामोन लायनायावथ' आं थाङासै जेन'बा जास्ट जेन'बा बै हाजिरा जाय मानसिया दंफां नुदों बे मानसिया बे बोरायखौ देखायहैदों आरो ना बोराया देखायनानै गारिखौ गावसोर सोरनाव कालेक्ट खालामगो बे बोराया ट्रेक्टरखौ लानानै लायदों लायनाय समाव दाउखिमोन दङ आं बेखौ नुवाखै खिन्थु आंनि लेबारफ्रा बुंदों दाउखिमोन थांदों होननानै दाउखि ओमफ्राय सोरखौ सिनायगौ दाउखि दामफ्ला ओमफ्राय दैमुनाया आं बिसोरखौ सिनायो बिसिनि स्टाफनिफ्राय सानथिफुर स्टाफनिफ्राय थांदों आरोखि बिसोरो बे माबा सार्भिस प्रभाइडार NGO-नि दानि NGO-नि फेरेंगानि NGO-नि ओरैनो गावसोर हायनायाव पारमिसन लानाय दं माबा दं बेखौ जेबो खिथायाखै जास्ट बुंदोंल' जेबो गिनाङा होननानै बुंदों दा गिनाङा नालाय जोङो जेन'बा गरिब मानसि थाइसे थाइसे जोङो
खामला हाजिरा मावना जाग्रा गिनाङि खामानिखौलाय जोंबो मावगोन होननानै जोङो मावहैनाय जादों आरोखि फेरेंगानि एनजिअ'आनो हाहोदों थारमाने दंफांखौ फेरेंगानि एनजिअ हाहैनाय बायदियानो जाबाय मारैनो होनबा बैथ' बिसिनि खोथा मोनाबा बिदि अर्डार होआमोन ना मोनसे डिपार्टमेन्टनि खोथा मोनाबा बेबो हारसिं बेफोरबायदि एफा गिदिर साहस लाना बिदि मावहैयामोन आरोखि नोंसोर साबाजों गासैमोन साबा माने जेन'बा आंखौ बिथोननि हिसाबै आंजों रायलायनाय हिसाबै आंजों साथामखौ आं लोगो लानानै आं मावहरनाय जादों आरोखि बेसेबांनि माबा जबान जालायामोन फैसाया हाजिराया फैसाया जेन'बा थिबाव 5,000 खरै औ दा मोनजोब्बाय फैसाखौ मोनाखै हराखै मानो हराखै जेन'बा बुस्थुआ माने ओरैबायदिमोन खोथाया जेलानाखि माल सफैगोन अब्ला खालि मोनगोन बे खोथा बुंदोंमोन माला सफैनो सिगां दावराव जाबायना औ ओरैनो सिगां समाव नोंखौ बिसोरो थिनखादोंमोन नामा गैया सिगां समाव गैया जेबो गैया दानि हमजानायाव दानिल' आरोखि